बाहेराव दोननाय बनखौ नुबोदों नोङो? नों बुथुमनाय नामा इयो? फानगोन आङो। सोर फाग्लाया बायनांगौ जाखो नोंनि बे बनखौलाय? सोर बायालै आंनि बनखौ हो? नोंसा नोम्फाया बायगोन इन्दा दंफांनि बनखौ। मेगन नुबाङि मानसिफोरनो फानगोन आरोलै आंहा। इमान बदमास मानसि नोङो, मेगन नुयि मानसिफोरखौ इदि थगायना जानो आरो? बदमास बिजनेसा मा बुस्थु नों बेखौ मिथिया बुरबक। नों दस' आगोल गलाप बिनसियाव समाय लाना बुंदोंमोनलै आं मालाबाबो बदमास खामानि मावला होनना। नों मा खर' गलापिया मालाय हौवाजों खारनानै मालाय गथ'आनो साथाम साथाम गलायलांबाय। नों आरो समाय लानायनि खोथा बुंनो फैदो बेयाव। नंखाय समाय लाबा मानसिया थैयो मिथिया नामा नोंहा? बा बिराद साननो हनो गोरों जाबायलै नोङो। जुदि नंखाय समाय लानायाव मानसिया थैयोमोनब्ला बे दुनियायाव रावबो मानसियानो थानाय नङामोन, जोबस्रांलांजोबसिगौ। बे हाबा जानायफ्रा हाबायाव मन्दाबाव जिरायलायना समाय लानायखौनो सिफायबावो। आंना बे ओरैनो रायलायलाबायनायाव समाय लानायानो मन्दिराव थाङा मायाव थाङा। हाय बेटा। मा? दाबो थाङाखै नोङो मुसलपुराव? माला थांनो नागिरदों? थाङा आङो। मानो थाङा हो? जिबायदि हाराव हाथाव जाजोबना दङ मुसलपुर थांनाय लामाया। थांना फैनोबा फै, बाहाना खालामबाय थाना बेयाव। अबाव बाहाना खालामदों आंलाय? साइकेल सलायबा जाबायदि केकेर कुकुर गाबलांबाय थायो, लासिंसिं मोनलायो आङो सिख्लाफोर लोगो मोनबा। माबोरै गाबो माबोरै? नों थामसासो मोनदों आंनो? ओइ मोनाखै। नों थांमारगोन ना थांमारा हो? गाबोन थांसिगोनलै बाबा, आं दिनै एसे बानाय मोनदों। मैयाबो नोङो सान्दुं गोसाथार होनना थाङासै, आरो दिनै लामा गाज्रिनि बाहाना बानायलायबाय। नुवाखै सान्दुंआव बेरायनो गोसोम जालायलांबाय आङो। बिराद मोजां खोथा बुंनो सोलोंदों माथो नोङो हा? एक नाम्बार। मा होनदों? जेबो नङा। दसे उनाव फैगोन रं, थांगोन ना थाङा नायगोन नोंखौ। थाङा माथो आं। थाङाबा बुजागोन नोङो। आंखौ बुनो बे एरियायाव आंखौ बुनो हानाय रावबो जन्मआनो जायाखै। दुबाइ, हंकं, थाइलेण्ड, सिंगापुर बेफोर दनफ्रा आंखौ गिजोबो। माये नों दिस' क्लास 5आव लाइमोननो लाइजाम हरना बुजादोंमोनलै। थै मासाला नों बे थांखानाय बाथ्राखौ दिहुनबावदो हो? दिहुनला दे दिहुनला। आं बै नाब्ला बिब'खौसो गोसोयो बुरबक। मा? नों मेट्रिकल' पास जानाय बे एम ए पास सिख्लाखौ बोरै मोननांगौ नोंलाय? आंथ' गिदिरना बेनिख्रुइ। नों दस' मेट्रिक पासल'? क्लास 9आवनो 8 बार फेल जादों आङो। नङाब्ला बेनिख्रुइ देरसिनसो जागौमोन आंना फरायनाया। होमबाबो नोंखौ लाथारनांगोनलै इयो। लाया, आंखौ आइ लाभ इउ बुंबावदोंसोमोन बियो। हो? ओमफ्राय नोंलाय माथो बुंनाय? आइ हेभ ए बयफ्रेन्ड। मानो इदि बुंनांगौ नोंलाय बुरबक? सिख्लाफोराथ' बिदिनो बुङो फेसबुकआव। सिख्लाफोरासो बुङो दा। माबा जों बुंनो मोननायनि मोन्थाय गैया नामा? मा बाथ्रा बेलाय? नोंसा नोमानि खर'गोन नोङो। वाट? बाथ्राखौ एसे बुजिना बुंनांगौ। मा बुजिया बुंनो? बाथ्राखौ बुजिना बुंनांगौ। माथो बुंनाय जायो होमबालाय? ओइ मा? फैसानि रिनायाबो मुसलपुराव एकाउन्ट खुलिनो थाङोनो, लानानै थांफा। आंनो थांनि नामा? बेथ' थाङानो माथो। मानो थाङा बेलाय? दे थांफै फटाफट। आंबो थांफागोन दे। घन्टायाबो लांफाया नोंखौ, दिनै आं पटायगोनसो रिनाखौ। मा खालामना जाबावगोनलै रखरा? बिजनेस मावनो फैसा जमायो माथो गलांबायसो थायोब्रा। मैयाबो हाजिरा मावना मोनबाय 300 थाखा, अमा बेदर जानो लुगैना लायबाय, बेयावनो थांलायबायब्रा ग्लामनो। देनां हाबा जाबालाय भाङा सिङा बुथुमग्रासो जानांसिगोन नामाब्रा आंलाय। इलेक्सनाव गिदिंनानै गरनैसो मोनजागौमोनबाबो भटार कार्डआनो गैयाना साला आंनाव दै। मालायफोरा मालाय पार्टियाव गिदिंफानानै मोनजागासिनो गरसे गरनै, आंहा आरो भटार कार्डआनो गैजायाना साला। नै मा मोनोब्रा नों इदि हारसिं बखिबाय थानो? नोंखौ अजानावसो लांनांसिगोन खोमालै। है बुरबक, आं उनाव मा मावहैगोन बेखौसो सानगासिनो दं आङो। साननायानो बिदि गोब्राबबाय थायो। मा गोब्राब न बुरबक? आं जै सानो आंना खुगानिफ्राय बाथ्राया ओंखारलांबाय थाखायो। आंना खुला खुलिखा। बिदि हारसिं बखिबाय थाबा सोरबानोबा आंगा सोंगोनसो नोंखौलाय। होनबालाय होनबाय आरोलै, आं मालायनि खोथा खोनासंग्रा मानसि नङालै। ओमफ्राय दिनैलाय मा मोनफैदों नोंलाय आंजोंलाय? फैफेरा? है हारसिं थानो बाना फैदों आं गोदाव सोराव मोननायखाय। मा हारसिं जालाबाय न? नोंनि लोगोआलाय बथन दं चिरखलायनाया? थै बे सैमा बांग्राखौ बुंनालै। मा जालायख'? साला बिफाया मुसलपुराव थांनो थिननायाव थाङा होननायानो सिख्ला मानसि थांफागोन होननाय लोगो बा थांबायलै इयो आंखौ गारनानै। बिनो नोंनि मोजां लोगोआ? मा बुंनो आरो, समजों लोगोसे बयबो सोलायलांखायो। मोजांबाबो गाज्रिबाबो थाफानांसिगोन आरो। आंबो बानायफिनगोन र' इखौ मालाबा, खुन का बदला खुन। नोंसोर जि जालायबाय थालै, आंहा उनाव मा मावना जागोन बेखौसो सानगासिनो दं आंहा। थै उननिया उननि जाबाय थागोनब्रा, बेखौलाय मानो टेनसन लाबाय थानांगौ। टेनसन लाया, नोंसोर दा बिमाफोरनि हटेलाव मोनजाबाय थानायखायसो। र' साननैसोल' नेथ', नोंसोरबो आं बायदि हारसिं बखिलाबाय थानो जानांगोन। थै आं बेफोरखौ टेनसन लाबाय थायालै, उननिया उन जियाय जालांबाय थागोन मालाय। नोंसा आरो बिफायाबो मालदारखा नालाय बारा बुंनो हायालै नोंसाखौ। आंना आरो बिफाबो गैया नालाय एसे बारा साननांगौ जायोलै। हिनजाव लाबोदोब्रा, होमबानो मोनसे नङा मोनसे लामा ओंखारलांगोन ना। हिनजाव लानो दे, आं आंनि हारसिंनि उदैखौनो सुफुंख'नो हायामोन दे, आरो हिनजाव फिसिबावनो। आरो हिनजाव लाबोनायलाय मा जानो, साननैसो थानानै मालाय हौवाजोंसो खारलांगोन बे। एसे गियानि नायना लाबोखादो, नों गाबबा गाबफानाय, नों दुखु जाबा जाफानाय।
दानि जुगाव बिदि हिनजाव मोनलालै टपटिं फंबाय नागिरब्रा मानो मोना बेलाय मोजां नागिरनाय नोङो मोनगोन ना मोना नायबाय था फाग्ला हौवाफोराबो बिराद गुन्दा गुन्दा दंथारोब्रा हाबा जाखांनाय सेकेन्ड हेन्ड मालबाबो लाना खारग्रा बिसोर गैयामोनबालाय हाबा जानाय हिनजावफोरखौबो खारनायखौनो खोनानाय नङामोन ट्रेक्टर लेबार मावगोन फैसा जमायगोन सोरनिबा हिनजावखौ लाना खारगोन बेल'सै नों गोजानफोराव कम्पानिफोराव खामानि मावनो थाहैयाबानो जाबायब्रा बे फाग्ला कर्नाटक गुजरात गुवाहाटि बेंगल बेफोराव खामानि मावनो थायोबा सोर हिनजाव खारा देलाय बिसोरलाय बेसे हारसिं थाबाय थानो खारखागोन ना नों बुंनायाबो थिगानो फंबाय एकदम कारेक्ट बाथ्रा बुंदों आं भुल मोनाखै माथ' नोंगौखौसो बुंदों आंबो नों गामियाव थाबाय थाग्रा हौवाफोरनि हिनजावखौ नायनाय सोरखौबा खारनाय खोनादों बिसोरबो सान्स मोना ना बिदिबा गामियाव थानाबोलाय मा मावना जाहोनलै हिनजावखौलाय हा हु थाबालाय खेथिफोर मावना जाहोनो हायो खेथि मावलायनो हानाय आरो इमान बारा हाबो गैयाना जोंहा साहा दखानफोर होनो हाया पानिपुरि दखान मम' दखान पान दखान बेफोरखौ होनो हाया कतक बुरा बिजनेस दं हिनजावखौ फैसा लाग्रा लाबानो जाबाय आरो खिन्थु हिनजावखौ न'आव गालांना नों दखानाव हारसिं थाना थायोबा जानाय नङा दै जोथोनै लाखिनांगोन नोंनिनो दायथ' बे सल' खोनायाखै नोङो जाम्बा बे सल'नो बुजिना लाखादो नोङो जाम्बा साला जोथोनै लाखिनांगोन नोंनि दायथ' खायो खिन्थु नों दायथ'खौ लानो हायाबा हिनजावा ब्लड फाग्ला बेखौ डिउटि होबाय थानांगौबा ओंखामसो रानगोन सिलै बिदि दायथ' लानो हायाबा नों थालिर गाइखेर जानायनि गामसैलै मा नोंबा थालिर गाइखेर जानो नङालै बुरबक थालिर गाइखेर जानायखौ होनदों आङो नों देनां हिनजाव मोनाबा थैबा थालिर गाइखेर नांगोन ना नोंखो थोद असाय बसाला मा कुजारा खोथा बुंलै नोंलाय हा आसोलफोर महिलानि मिथिं नामा मा मोख्रा दा सफैदों अ जिबायदि सिगांनि ब्रेक हमै हमै लाना थांदों माख' है नों जेबो मिथिया सिख्लाफोर थिखांनो मोनफेराखैमोन नालाय खम इन्टारेस्ट मोनलाखै इयो बेखौनो आंखौ मिथिया होनलाय दहाय टपटिया खोन्थाखादों आंनो एरफुनाया दसेनो एरना फैदो इयो नाराव थैयो ओजा खोन्थालाय मानो खोन्थायालाय लोगोखौनो सिनायलाय माथो सिख्ला मानसि लोगो होमबा बे साइकेल गंसेल'लाय नोंखौ मायाव थिखांना लांगौमोन आंलाय सिगाङाव गाखोगौमोन आरो आंहा बाइक थालायनानै आंनि साइकेल बोरायाव गाखोना थांनो लाजिया नोङो सिख्लाबालाय साथाम साब्रैबाबो थिखाङोमोन आरो आंबो नोंखौ नायगोन र' सानसे नै नायना लाखा दानो नायना लाखा मोजाङै नाय है दखान ओइ जो जागोन आं जो जोनो एमानि दिनो